सालनि सिगाङाव कैलाश सहरनि रामकृष्ण डिग्री कलेजाव खरकनै स्टुडेन्टनो बुटक खायजाकमानि बिजेपिनि दैदुलजाक एबिभिपि सोलोंनाय मथाबाय तै आमनो गसेवै मालिया यासागै मालिया मानि बागै कंग्रेस बदलनि सोलोंनाय बदल NSUI नि साहिटक मानिबाय कायसा डेपुटेशन रजाखा थानावो तै फरकनो दाक्ति रमै मासबनाय एबा नांमा जरादै माजरा मारनाय हनै डेपुटेशन याफार जाखा tabuk naithai borokni a deputation pusuk joraktui samungo najakno eba borokno romui de sojakno borono aisilaijak. Bureau Report, I News.